खुलुमबाय निउस 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै दिनै आं नैबे समावहाय नोंथांमोननो मोजां मोनसे रादाब होनो नागिरदों। उथिफुनाय सेंग्रा जाय सेंग्रा हानजासे सेंग्रा बिथांमोना हारिनि थाखाय आरो हालामनि थाखाय गोबां खामानि मावनो लादों। दा बै सेंग्रा हानजाया मा आरो बे सेंग्रा हानजाया बबेयाव खामानि मावदों मा खामानि मावदों बेनि बागै आं सोंनो बिथांमोननि खाथियाव थांनो नागिरदों। दा नैबे समावहाय आं दङ बेयाव उदालगुरि जिल्लानि सिङाव बिटिआरनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे भुटान सिमना बे भारत हादरनि नैबे बिटिआर ओनसोलावहाय। दा बे समावहाय बिथांमोननो खाथियाव थांनानै सोंनो नागिरदों। दिनैनि नैबे समावहाय नैबे केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों। नै बिथांमोना साफा गोरों सासे साफा लाइमोन रोंगौथि गोनां फरायनायाव आखा फाखा रोंगौथि गोनां सेंग्रा बिथांमोना मोनसे आफाद दादों जाय आफादनि मुङा बैथा एनजिअ। आरो बै बैथा एनजिअनि गेजेरजोंनो बिथांमोना हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों जानजि खाफ्रादों। बे समावहाय बैथानि बिथां सेंग्रा गोरों बा लाइमोन बिथांमोनखौ आं सोंनो नागिरदों। दिनै जिहेतु नोंथांमोना नैबे समावहाय बर'नि जिथु उथिफुनाय दावगाफुनाय फारफ्रोमथिंबो रोंगौथि गोनां माखासे लाइमोनफोरखौ लानानै नोंथांमोना एनजिअ मोनसे दा बेनि गुबै थांखिजों नोंथांमोना आगान सुरनो आखायाव लादों। मा थांखि लानानै नोंथांमोना? आच्छा गिबियाव खुलुमबाय आरो थेंक इउ स' माच आदा कनक आरो आदा प्रफुल्ल आरो जोंनि बैथानि गासैबो साफ्रोमबो मेम्बार जा आदा दं, आदाया जेनेरेल सेक्रेटारि जा आदा सुशान्त आरो जों सासे बयबो सोद्रोमा गोजा। ओमफ्राय दा गिबियावनो बैथानि सोमोन्दै बुङोब्ला खिन्थु जोङो बैथानि सोमोन्दै बुङोब्ला जोंहा थांखि नोजोर भिजन मिसन अबजेक्टिभआ फैयो नङा होमबा? दा बेखौ जोङो खोन्थाग्रोनांगोन जे बैथा एनजिअआ माला दाजेननाय, मा थांखिखौ लानानै दानाय जादोंमोन नङा होमबा? 2019 मायथाइयाव जोङो कालेक्टिभ जों माने नैबे बिटिसिनि नैबे स्पेसियेलि उदालगुरि जिल्ला ओमफ्राय आरोबाव बिनि स्पेसियेलानो जाबाय जों भेरगाव टंला हालाम आरो जोंनि नैबे हाजो ओनसोलनि जाखांफुनाय जेसेबां नै गोरों माने जों गोरोंनि ओंथिखौ जोङो बेखौ बुङाखै जे आदामोन जे जोंबो एसे फरायनानै जोङो जा बुजिबाय जा नुबाय जोङो माबा मोनसे जोंनि नोजोरजों जोङो जाथि बा समाजखौ जोङो नायनो लुबैयो। दा बिनि गेजेराव गोरोंथिया बेनो जोंनि गेजेराव जोंहा पिएइचडि स्कलारबो दङ, टेट क्वालिफाइड मास्टार दङ। जा आदामोन बायदियानो जाहैबाय बिथाङा दा इउएन एकाडेमिखौ बिथाङा सलायगासिनो नङा होमबा? जा प्रिन्सिपाल बिथाङा। दा ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा नै टेटआव मावनाय जा फंबाय दङ, जा बिथिंबो मावनाय दङ नै आदायाबो, ओमफ्राय नै बिथिं जों गासैबो कालेक्टिभ। दा बै कालेक्टिभ मोनसे थांखिखौ जोङो बेनि थाखायनो लादो जे जोङो जयै नोंनि डिफारेन्सखौ नोंनि आरो आंनि जोंथ' एफिलिएटेड जानानै गोबां पार्टिनि आइडिअलजिखौ जों गावजोबना दङ नङा होमबा? नोंथांमोनाबो बेखौ माननांगोन बर' जाथिनि बर' समाजा आगोलनिफ्राय गावखानाय दाबो गावनाय आरो गावबावगोन आरो गावबायबो थादों जों बेखौ नुदों। ओमफ्राय बिनि उनाव जोंनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिराद मोजां पटेनसियेल दङ दै, स्किल्स दङ, एक्सपार्टिस दङ, गुबुन हंगथनफोराव गुबुन साख्रि मावनाय एक्सपिरियेन्सेसबो दङ। नाथाय जोङो मानो कालेक्टिभलि जोङो मानो जानो हाया देलाय आदा? बाथ्राया जाहैबाय वी आर डिभाइडेड only because of political ideology। दा नैबे समावहाय जिहेतु बैथा होननानै मोनसे एनजिअ, बे बैथा होननानै मोनसे एनजिअ दानानै बिथांमोना जाथिनि सेन्टिमेन्टेल लानानै बा जाथिनि गोबां खामानि मावनो लानानै बिथांमोना ओंखारबोदों। नैबे समाव बिथांमोननि नोजोराव मोनसे खोथाखौ बिथांमोना बुंदों। नैबे बिटिआर बाखिनि बर' हालामनि रायजो राजाफोरखौ आं बुंनो नागिरदों। बिथां जिहेतु सासे रोंखा राखा लाइमोन हिसाबै जोंनि जिथु बर'नि गेजेराव डिभाइड एन्ड रुलआ हाबना दङ, बे डिभाइड एन्ड रुलआ हाबनायनि थाखायनो बिथांमोननि थांखि नामा बेखौ आं सोंबावनो लुबैदों। बेनि थांखिखौ लानानै थांखिया आदा बेबो मोनसे थांखि, नाथाय जोङो बेखौ नायनानै दिनैनि दिनाव आगोलावबो नायदो दाबो नायदो आरो नुबायबो थादों नङा होमबा? ओमफ्राय जों सासे लेखा गोरों जोङो जाय डिभाइड एन्ड रुल जाय जोङो गावनानै जोङो आगोलबो गावनाय दाबो गावनाय, बेनिखायनो जों ज' जानो हायाब्रा आदा। बेखायनो जोङो सानबाय नों सासे लेखा गोरोङा नों सासे लेखा गोरों, जोंथ' नैबेबायदि हाजो खर'नि नैबेबायदि गामिनिफ्राय जों फरायनानै जोङो दिनै गावनि आथिङाव गसंबाय नङा होमबा? जोङो नैबेबायदि रोंगौथिनि मोनसे बेलायाव फैनानै दाबो पार्टिनि आइडिअलजियावनो थाबाय थानोसै नामा? गोदोरथार सोंथिया बे। जुदि थानो सानाखैबोला आरो जुदि नोंनि रोंगौथिया नोंखौ थानो थिनाब्ला फै जों कालेक्टिभलि बैथा जों लानानै जोङो दिङाखौ जावलांनि। जोङो गंसे दिङायावनो जोङो बैथाखौ लानानै जोङो थावरिनि मायाव थावरिगोन? समाज दानायनि, हारि दानायनि। आरो बे समाज आरो हारिनि गोदोर राव दंथारा होमबा? बेखायनो जों बुंदों समाज आरो हारि दानायखौ जों सोलोंथाइनि लामादो जों कालेक्टिभलि माबा मोनसे फिसा बुस्थु जों मावना होनो हायो नामा गामि? दा बेखौनो मावगासिनो आरो। थेंक इउ। गुवार बे बुहुमखौ मोनसे
दिङाजों रुजुनानै जाय हान्थिनाय लामा बेखौ बैथाजों रुजुनानै बिथांमोना मोनसे जा गोग्गोम मोनसे फसंथान दादों बियो खोब साबायखर होथावना। दा बे बिथिंनि गेजेरजोंनो बिथांमोना दिनै जाथिनि गोबां खामानिखौ मावनो लादों। दा आरो सासे फिन बिथांनि खाथियाव थांबावनो नागिरदों। बिथाङा जाहैबाय गाहाय नेहाथारि बैथानि आरो बिथाङा सासे टिचारबो मोनसे गंसे हाइ स्कुलनि। दा बे समाव नोंथांमोननि जे बैथानि थांखि बे थांखिफोरखौ बिथां अर्जुन नार्जारिया बेखेवनानै होबाय। बे समाव फैबाय थानाय समाव माबायदि राहा लागोन? दिनै नुनो मोन्दों बर'नि गेजेराव गोबां लाइमोनफोरा ड्राग्स, जुवा, जौ बेबायदिनो मबाइल थेबनानै गोबां गावनि बेसेन गोसा समफोरखौ हगारनो नागिरदों। मा बुंगोन? गिबियावनो निउस 24 बड'लेण्डनिसिम साबायखर थाबाय। जोंहा बेनि फारसे मावनो गोनांबा जों नों आं हारसिं हाया। बिनि थाखाय जों बयबो गिबियावनो जाखांफुंनाय लाइमोन जाय मोजां सान्थाय जे अर्जुन फंबाय बुंनाय बायदि जों बयबो खौसे जाग्रोना लानांगोन। बेनि उनाव जों खनसे लागैनो सोलायनोबा जों जेखौबो हाया। जेरै मोनसे न' लुनोबा जों सानसेयाव हाया, मोनसे इथा दाबि जों मोनसे न' आबुङै महर होनो हायो। बेबायदिनो जों साफा जों सोलायनो हागोन नामा बिसोरनि गुबै जाहोनखौ जों मिथिनांगोन। ओरैनो जों बिसोरखौ रायबाबो जाया। जों मायबा मोनसे राहा होनो हागोन नामा बिनिफ्राय बिसोरखौ बोखारनो हानायनिबो बेबायदि मोनफा स्टेप बाय स्टेप खामानि मावनांगोन। जोङो बेबायदि थांखि नोजोर लानानैनो जोङो मोनसे कालेक्टिभ खालामनानै जों दादों। जेनेबा सोरबा नोंनि साननाय आंनि साननाय जों जयै गोरोबलायनानै जों मोनसे सलुसनाव फैना बिनि सायाव मा मावनो हागोन। बेबायदिनो जों दिनै बे नबोदय बे एन्ट्रेन्सनि सोमोन्दै जों सावरायना आरो दिनै बे हाबाफारिखौ लादों। आरो बेबायदिनो जों मोनफा खामानि मावनो थाखाय जों डिसिसन लादों आरो जों मोनसे मेनु कार्ड बायदि बनाय लादों। जों बेनि बायदि मोनसे स्टेप बाय स्टेप मावलांगोन आरो जिमान हायो जों समाज हारिमु फारसेनिफ्राय जों फोसाबलांनो नाजागोन। जोंनि नोजोरा जाति धोरोम बिजों गैया। जोंनिया सुबुं माहारि हिसाबै बयबो समान जौगाव होनांगोन। मानोना मानसिया दिनै मानसि महरैसो जोनोम जादों। उनाव जों गावबा गावसो जों बेखौ डिभाइडिं खालामना गावजों नांलायदों। बेखौ जों बोरै फोजोबनो हायो? दिनै समाजाव जोंनिया गाज्रि नोजोरा गामिफ्राव गावलायनाय जों बेखौ दुखु नांनानै जों जेमान हायो जों फरायसाफोरखौ उन्दै गथ'फोरखौ जों बुजायना जों मोजां फारसे लामा नाजादों। आरो जों हायोबा जोंल' नाजाबो जाया। जों सानदों जों लासैनो जों हायोबा बै गोजौ थाखोनि दैदेनगिरिजों जों सावरायगोन। बिथांमोना मा रिस्पन्स होयो। जुदि बिथांमोनजोंबो जों हाया खनसे हाया गले जों नाजास्ताबबाय थागोन जों हानायसिम। बेखौनो आं बुंनो हायो। लाइमोन गोहोआनो देरसिन गोहो होनना बुंदों दानि मुगायावहाय। दा लाइमोना जाहैबाय उननि सामनि लामाखौ बिथांमोनानो सामलायनांखागोन। आरो बेबायदिनो लाइमोननियाव गोबां बिबान थायो आरो बै लाइमोननि गोबां बिबानखौ मावनो थाखाय बिथांमोना दिनै साखाफारा जानानै दङ। बे समावहाय UN एकाडेमिनि सासे प्रिन्सिपाल जोंनि खाथियाव दङ। बनगुरुं UN एकाडेमिनि सासे प्रिन्सिपाल दङ। बिथाङाबो बे बैथा एनजिअजों लोब्बा लाखिनानै गोबां खामानि मावबाय थादों। दिनै बर' गथ'फोरखौ फरायसाफोरखौ फरायहोनानै गोबां एक्सपिरियेन्स बिथांनियाव दङ। बे समाव दिनै बर' हारिनि गेजेरावहाय माखासे लाइमोन दं, माखासे उन्दै गथ'फोर दं। बिथांमोननि आखुखौ सिगांनि आखुनिख्रुइ दानि आखुआ बोरै जादों नोंथांनि नोजोराव? गिबियावनो निउस 24निसिम खुलुमनाय थाबाय। आथिखालनि जि गथ'फोरनि आखु आरो दानि जि गथ'फोरनि आखु जों बिजिरना नायोब्ला आंनि नोजोर बादिब्ला दानि जे जाखांफुनाय जे लाइमोनफोर आं नुनो मोन्दों सिगांनि आखुनिफ्राय एसे गाज्रिसिन आं नुनो मोन्दों आरो। खारन आथिखालाव नुनो मोन्दों जे दानि लाइमोनफोरा प्राय बेसिभाग मबाइलावनो बेस्थ' थायो। बेजों लोगोसे डेलिकुवेन्सि फेग्रा मुवा बाहायनाय जानाय लोंनाय बेबायदि जों नुबाय थादों दैनि बेबायदि बारायबोबाय थानायखौ। दिनै मोनसे गोसोआव होदों बा गोसोआव होनो गोनां मोनसे खोथा दं। नुनो मोन्दों जोंनि हारियावल' नङा, जायखिजाया फोरबोफोर फैयोब्लानो फोरबोखौ फालियालासिनो बा उत्सबफोरखौ फालियालासिनो बांसिन जौ लोंनाय ड्राग्स सोबनाय बेफोराव लाइमोनफोराव नुदों। नोंथांमोननिफ्राय मा खावलायहरगोन? दा जों बेखौनो खावलायो एकमात्र सोलोंथाइनि गेजेरजों जों बेफोरखौ जों फोसाबनो हागोन। सोलोंथाइनि गेजेरजों मानो हागोन? जेब्ला सोलोंथाइया बिनियाव थागोन अब्ला बियो निस्सय गावखौनो बे हमदांनो हागोन। गावखौल' नङा, समाजाव माबोरै गावखौ थांनानै थानांगौ एज ए हिउमेन बिं सासे सुबुं हिसाबै समाजाव माबायदि थांना थानांगौ बिनियाव बे नलेजआ थागोन। बेनिखायनो आं सानो सोलोंथाइनि गेजेरजों जों बेफोरखौ जों फोसाबनो हागोन। आरो बे थांखिखौ लानानै जोङो दिनै फिसा सोलोंथाइनि खामानि जों मावबाय थादों बैथा एनजिअ'आ। आरो जों बिदिनो मावलांबाय थागोन आरो जेसेबां हायो एसेबांनो जोङो समाजनि मोजां खामानि मावलांनो एबा लाइमोनफोरखौ जोङो फोसाबलांनो जों नाजाबाय थागोन अराय सम।
थांखि माखासे बे लाइमोन बिथांमोना दिनै फोरमायबाय गावसोरनि जि थांखि आरो बर' हारिनि गेजेरावहाय लाइमोनफोरा माबायदि जानांगौ बिथांमोननि आखल आखुआ बोरै जानानै गावसोरनि जिउखौ दानायनि लामायाव आगान होनांगोन बिनि सायाव माखासे सुबुरुन होदों बे समावहाय आं आरो सासेनाव थांबावनो नागिरदों दिनैनि नैबे समावहाय नोंथांनि नोजोराव जिहेतु नोंथाङा सासे गोरों लाइमोन हिसाबै उन्दै उन्दै सामखौ फरायनायनि बेलायाव माबायदि सुबुरुन होनो नागिरदों गिबियावनो आं खुलुमबाय होनो निउस 24 बड'लेण्डखौ आरो आं बुंनो सानो दानि जिथुनिखि सेंग्रा सिख्ला जेनेबा लाइमोनफोर जायनिखि फरायसा फरायसुलिफोर बिसोरो माने माखासे खेथ्रआव जेनेबा बुंनो थाङोब्ला बिसोरनि लेखा बा सोलोंथाइनि माबाया गोहोफ्रा दङ नाथाय पेरेन्टसफोराबो एसे माबानि थाखाय पेरेन्टसफोरनि एसे फिसा फिसौ बिदिनो गोरोन्थिनि थाखाय जेनेबा माखासे स्टुडेन्टफोरा बिदिनो गोमालांदों आरोखि बिसोरनि गावसोरनि जिथुनिखि टेलेन्ट बेफोरखौ बिसोरो माने एनहेन्स खालामनो हायाखै बेफोरनि थाखायनो जेनेबा पेरेन्टसफोरनि थाखायबो मोनसे सोलोंथाइनि मोनसे राहा लानांगौ जोङो दा बेफोरबायदिखौ जोङो खालामनो हायो नामा बेफोरखौबो नाजागासिनो जोङो थेंक इउ थारैनो नैबे समावहाय जों मोनबाय बावैसो हयथ' बैथा एनजिअ'आ खोब गोजामद्राय नङाबाबो गोदानबो नङा थिग बेबायदिनो दा दिनै बिथांमोना दानानै जाखिनि थांखि लादों बे थांखिया अरायसम सुबुं माहारिनि जिउ दानायाव सुबुं सम्पद खालामनायाव बिथांमोना माखासे खामानिखौ मावलांगोन बेखौनो हास्थायदों निउस 24 बड'लेण्डआ निउस 24 बड'लेण्डनि जानानै आं मेनेजिं डिरेक्टर कनक चन्द्र बर' गोजोन्थों